हेलो फ्रेंड्स नोंथांमोनखौ बयखौबो गिबियावनो बड' जब निउसल' बरायना लाग्रोनाय जाबाय आरो दिनैनि नैबे मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बयखौ बरायफिनबाय लोगोफोर जोंहा उदालगुरि डिस्ट्रिक्टनिफ्राय साख्रि ओंखारना फैदों जुदि नोंथांमोना सोरबाफोर हायार सेकेन्डारि पास बा एबा जायफोर बिथांमोना डिग्री पास जानानै दङ बिथांमोना बे साख्रिनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन दा बेनिखायनो नोंथांमोना साख्रिनि गासैबो डिटेल्सखौ मिथिनो थाखाय भिडिअखौ जोबजासिम नायबानो जाबाय जेनेबा नोंथांमोना मिथिनो मोनगोन दि साख्रिया बेसेबां दङ बेजों लोगोसे साख्रिनि नामा मा सेलारिखौ नोंथांमोना बेसेबां मोननो हागोन बेफोरनि गासैबो डिटेल्स मिथिनो थाखाय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय आरो जायफोर नोंथांमोना दासिमबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामगोराखै गिबियावनो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लागोर जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो बिदिनो साख्रिनि आपडेटखौ मोनबाय थानो हायो लोगोफोर जोंहा बे साख्रिनि बेनिफ्राय फैदों आं नोंथांमोननो बेखौ खोन्थागोननि फार्स्टआव डेभलपमेन्ट अफ इडुकेशनल स्टेटास अफ चिल्ड्रेन एनजिअ बेनिफ्राय जोंहा रिक्रुटमेन्टआ फैदों उदालगुरि बिटिआर आसामनि लोगोफोर एडभार्टाइजमेन्टआ मार्चनि 16 खालि बे ओंखारना फैदों दा बे माखासे भेकेन्सि होनाय दं नोंथांमोना नामखौ नायनो हागोन दे बबे डिस्ट्रिक्टनि थाखाय साख्रिया फैदों आरो बेजों लोगोसे साख्रि नामा बिथिं होनाय दं नै नेम अफ पस्ट ओमफ्राय बिथिं डिस्ट्रिक्ट होनाय दं नाम्बार अफ भेकेन्सिया बिथिं दं ओमफ्राय सेलारिया बिथिं होनाय दं जेरै नोंथांमोना नुदों जानांगौ नै लोगोफोर प्रजेक्ट रिप्रेजेन्टेटिभ जायखौ जोङो सर्ट फर्मआव पिआर होननानैबो बुङो बिनि साख्रिया बरपेटानि थाखाय 9 जन दङ थिग बेबायदिनो गासिबो डिस्ट्रिक्टफोरनि थाखाय दङ लोगोफोर जेनेबा आसामाव खैथा डिस्ट्रिक्ट दङ बिनि गासिबो बेहाय डिस्ट्रिक्ट होनाय दङ ओमफ्राय बिनिफ्राय बे साख्रि नामा बिथिं जाजोब्बाय ओमफ्राय बिनिफ्राय बे गासिबो साख्रिनि टटेल भेकेन्सिया दा नोंथांमोना गासिबो बबेबा जेनेबा क'क्राझारनिबा नोंथांमोना बे प्रजेक्ट रिप्रेजेन्टेटिभनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन साख्रिनि पस्टआ 7 दङ ओमफ्राय बिथिं होनाय दङ सेलारिया 15,200 निफ्राय जागायगोन लोगोफोर बे सेलारिया गासिबो बिनिया सेम टु सेमानो गोजा नाथायबा भेकेन्सियाल'सो जेनेबा उदालगुरिनिया खैजन दं बेफोरबायदिखौ बिथिं होनाय दं आरो नोंथांमोना नायनो हागोन जेरै नै बिथिं होनाय दङ बङाइगावनि थाखाय बे पिआरनि थाखाय दङ साख्रिनि भेकेन्सिया 9 जन ओमफ्राय दा सेलारिया नोंथांमोना 15,200 गासिबो सेलारिया एखेयानो गोजा बेहाय जेनेबा आरोबाव नोंथांमोना आं डिस्ट्रिक्टखौ खोन्थाबावनि जेरै नैबे उदालगुरिनि थाखाय 2 दङ ओमफ्राय तिनिसुकियानि थाखाय 7 दङ नोंथांमोना गासिबो डिस्ट्रिक्टनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन जेनेबा नोंथांमोननिया डिस्ट्रिक्टआ अबेबा बाक्सा चिरां गासिबोनि डिस्ट्रिक्टआनो माने नोंथांमोना एप्लाइ खालामजोबनो हागोन बे जाबाय गासिबो नैबे प्रजेक्ट रिप्रेजेन्टेटिभ्सनि थाखाय आरो माने पिआरनि थाखाय जोंहा सर्ट फर्मआव ओमफ्राय बे पिआरनि थाखाय लोगोफोर सेलारिया गासिबो डिस्ट्रिक्टफोरनि थाखायनो एखेयानो गोजा 15,200 निफ्रायनो बेहाय जागायगोन सेलारिया ओमफ्राय बिनिफ्राय दङ जोंहा लोगोफोर प्रग्राम कअर्डिनेटर जायखौ जोङो पिसिअ होनना बुङो बिनि थाखायबो बेहाय डिस्ट्रिक्ट होनाय दङ खैथा डिस्ट्रिक्टआव बे साख्रिखौ होनाय जादों बेखौबो होनाय दङ ओमफ्राय बिथिं भेकेन्सि दङ माने गासै टटेल भेकेन्सिया ओमफ्राय दा बेनिफ्राय नोंथांमोना बे प्रग्राम कअर्डिनेटरनि थाखाय साख्रिनि सेलारिखौ मोननो हागोन 18,200 निफ्राय नोंथांमोननि सेलारिया जागायगोन होननानै बुंदों बेहाय माने डिस्ट्रिक्ट वाइस होनाय दङ बेखौ नोंथांमोना मोजाङै नायबानो जाबाय बिनिफ्राय दङ जोंहा लोगोफोर प्रजेक्ट मेनेजार बे प्रजेक्ट मेनेजारनि थाखाय जेनेबा बाक्सा दङ कासार दं बेफोरबायदि डिस्ट्रिक्टआव होनाय दङ ओमफ्राय बिनि थाखाय नोंथांमोना सेलारिखौ 20,500 मोननो हागोन होननानै बुंदों बेखौ नोंथांमोना नायजोबबानो जाबाय बे खैथा बबे डिस्ट्रिक्टआव बे प्रजेक्ट मेनेजारनि थाखाय भेकेन्सिया फैदों बेखौ नोंथांमोना मोजाङै नायबानो जाबाय बेखौ माने बिराद बुरजा दङ लोगोफोर नोंथांमोना बेखौ खोन्थाजोबबा टाइमा एसे थांगोन नालाय बेनिखायनो नोंथांमोना बे एडभार्टाइजमेन्टखौ डाउनलड खालामनानै मोजाङै नायबानो जाबाय बिनिफ्राय दङ लोगोफोर जोंहा डिस्ट्रिक्ट प्रग्राम मेनेजार एन्ट्रिनि बिनि थाखायनो डिब्रुगड़ दं गलाघाट दं हाइलाकान्दि हजाय साउथ सालमारा मानास हासार बिनि थाखाय दङ भेकेन्सिफ्रा ओमफ्राय बिनि थाखाय नोंथांमोना सेलारिखौ मोननो हागोन 22,000 निफ्राय 500 बे सेलारिया जाहैगोन दा बिनिफ्राय नोंथांमोननि फरायनाया बेखौ आं नोंथांमोननो खोन्थानोसै फार्स्टआव दंमोन ना जोंहा लोगोफोर प्रजेक्ट रिप्रेजेन्टेटिभ्स पिआर बुङो बेखौ बिनि थाखाय नोंथांमोननि फरायनाया मात्र हायार सेकेन्डारिल' पास जानांगौ बेहाय नोंथांमोना जेनेबा कम्पिउटार सार्टिफिकेट बेफोरबायदि जेबो होनांगौनि गोनांथि गैया मात्र नोंथांमोना हायार सेकेन्डारिल' पास जानांगौ नोंथांनि मार्कआ बेसेबांखि जाया मानो नोंथाङा मात्र क्लास 12खौल' पास जानांगौ बिनिफ्राय दंमोन जोंहा सेकेन्ड पस्टनि नामा प्रग्राम कअर्डिनेटर बिनि थाखाय नोंथांमोननि फरायनाया हायार सेकेन्डारि पास जानांगोन नाथायबा लोगोफोर नोंथांमोननो हायार सेकेन्डारियाव 50% थानाय जानांगोन ना जायफोर बिथांमोना 50%नि गोजौ मार्क मोननाय दङ हायार सेकेन्डारियाव नोंथांमोना एप्लाइ अनलाइन खालामबानो जाबाय आरो बेजों लोगोसे नोंथांमोननियाव 6 मान्थ्सनि कम्पिउटार सार्टिफिकेट थानाय जानांगोन ना अब्लासो नोंथांमोना बे प्रग्राम कअर्डिनेटरनि थाखाय एप्लाइ अनलाइन खालामबानो जाबाय सी नाम्बाराव दंमोन जोंहा प्रजेक्ट मेनेजार बे प्रजेक्ट मेनेजारनि थाखाय नोंथांमोननि फरायनाया ग्रेजुवेट पास जानांगोन माने नोंथांमोना डिग्रीखौ पास जानाय जानांगोन आरो बेजों लोगोसे 6 मान्थ्सनि नोंथांमोननियाव कम्पिउटार सार्टिफिकेट थानो नांगोन बे प्रजेक्ट मेनेजारनि थाखाय डी नाम्बाराव दंमोन जोंहा डिस्ट्रिक्ट प्रग्राम मेनेजार एन्ड ट्रेनि बिनि थाखाय नोंथांमोननि फरायनाया जानांगोन पोस्ट ग्रेजुवेट माने नोंथांमोना एम.कम बि.कम बेफोरबायदि नोंथांमोना जानांगोन होनदों बिनिफ्राय बेहाय पोस्ट ग्रेजुवेटजों लोगोसे नोंथांमोननियाव 6 मान्थ्सनि कम्पिउटार सार्टिफिकेट नांगोन बेखौ एप्लाइ खालामनो थाखायबो ओमफ्राय दा बेहाय नोंथांमोननि बैसोआ जानांगोन 18 बोसोर जाथारनाय जानांगोन
18 इयार्स जानायनिफ्राय 45 इयार्सनि सिंनि गासिबो केन्डिडेटफ्रा एप्लाइ खालामनो हागोन हौवासायानो जा मानो हिन्जावसायानो जा मानो। दा बेहाय बुंदों लोगोफोर जोंहा एप्लाइ अनलाइननि लास्ट डेटआ एप्रिलनि 30 खालि जोंहा लास्ट डेटनो एप्लाइ अनलाइना। बिनिफ्राय नोंथांमोना गासिबो केन्डिडेटफ्रानो एप्लाइ अनलाइन खालामनाय समाव एप्लिकेसन फिस होनो नांगोननो 150 नोंथांमोना अनलाइन एप्लाइ खालामनाय समाव होनो नांगोन। बे जाबाय गासिबो केन्डिडेटफोरनि थाखायनो SC ST बेफोर गासिबो माने हाबसनजोब्बाय बेहाय 150 नोंथांमोना होखानांगोन अनलाइन एप्लाइ खालामनायाव। दा बे जोंहा लोगोफोर मोननै टपिक लानाय जादों जेनेबा नोंथांमोनखौ माबोरै सेलेक्सन खालामनाय जागोन बेखौ होनाय दङ। फार्स्टआव जोंहा रिटेन एग्जाम लानाय जागोन अफलाइन बिनिफ्राय अरेल। रिटेन एग्जामखौ माला लानाय जागोन बेखौबो होनाय दङ 16/05/2021 बे खालि जोंहा माने लानाय जागोन। बिनिफ्राय अरेल दङ नोंथांमोना नायनो हागोन एप्रिल मासाव जाहैसिगोन। ओमफ्राय नै बिथिं दङ मे खालि जाहैसिगोन जोंहा 16 मे खालि जोंहा रिटेन एग्जामा जागोन ओमफ्राय अरेला जोंहा 30 एप्रिल खालि जोंहा जाहैगोननो। बे मोननै टपिकै जोंहा सेलेक्सना जागोन। बिनिफ्राय बिथिं दङ लोगोफोर साबजेक्टआ मा फरायनांगोन नोंथांमोना रिटेन एग्जामनि थाखाय नै रेसनिं फरायनांगोन कम्पिउटार स्किल फरायनांगोन एप्टिट्युड फरायनांगोन जेनेरेल स्टाडिज 20 मार्क्स जागोन बे आसाम हिस्टरि बेखौ नोंथांमोना फरायनांगोन। गासै मोनबा साबजेक्टनि थाखाय जोंहा रिटेन एग्जामा जागोन। एप्लाइ अनलाइन लिंकखौ नोंथांमोना भिडिअनि डिसक्रिपसनाव मोननो हागोन। नोंथांमोना बे एडभार्टाइज लिंकखौबो मोननो हागोन आरो एप्लाइ अनलाइन लिंकखौबो नोंथांमोना भिडिअनि डिसक्रिपसनाव मोननो हागोन। ओमफ्राय बेहाय जोंहा मा डकुमेन्ट्स नांगौ आं बेखौ नोंथांमोननो खोन्थानि। पासपर्ट साइज फट'ग्राफ बेखौ नोंथांमोना होनो नांगोन। बिनिफ्राय नोंथांनि सिगनेचार बे सिगनेचारनि साइजआ बेसेबां जानो नांगोन बेखौ बेहाय मोजां होनाय दङ नोंथांमोना बेखौ चेक खालामबानो जाबाय। बिनिफ्राय मा डकुमेन्ट्स होनांगोन जेरै एडमिट कार्ड होनांगोन मेट्रिकनि एज प्रुफ हिसाबै जायखिजाया बार्थ सार्टिफिकेट दंबाबो नोंथांमोना होनो हागोन। सार्टिफिकेट मार्कशिट होनो नांगोन कम्पिउटार सार्टिफिकेट गोनांफ्रा होबानो जाबाय। बै नैबे ABCD बे मोनथाम साख्रिनि थाखाय नोंथांमोना कम्पिउटार सार्टिफिकेटखौ होनो नांगोन। दा बेखिनियानो लोगोफोर नोंथांमोना आं गासिबो खोन्थाजोब्बायानो। एसे आंहा लोमजानाय जागासिनो दङ गारमाया ओंखायनो एसे गिदिर जादों बिनि थाखाय निमाहा बियो। नोंथांमोना सोरबाफोर एप्लाइ खालामनो सानदोंबा एप्लाइ खालामबानो जाबाय। लोगोफोरनो भिडिअखौ शेयार खालामना हो आरो माबाफोर नोंथांमोना प्रब्लेम मोनदोंबा अननानै भिडिअनि कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामबानो जाबाय। नङाबा नोंथांमोना बड' जब नेसनेल वाट्सएप ग्रुपआव जइन जानानैबो नोंथांमोना कुइसन खालामहरनो हागोन। दा बेखिनियानो लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ शेयार खालामदो लोगोफोरनो आरो चेनेलाव गोदानै फैदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो। गोजोन्थों लोगोफोर।